आं जाबाय बियार ग्रिल्स नाथाय आं लोंग्रा बियार एबा लहानि ग्रिल्स नङा। नोंथांमोना जानो हागौ साम' खांख्राइ एन्जर जायो नाथाय आंनि जानायखौ नोंथांमोना नुखादो जानो हागौ। नाथाय बेफोरनि गेजेरावबो गोबां आंहा हाखा दावरा जानो गोनां जादों। खेनसेथ' रेलगारियानो आंखौ बाथोन बादि देग्लिसिगौमोन नाथाय खाफाल मोजां बोरैबा बारग'नायसै आं। आं हिमालय हाजोनि सेर सेरजों हेलिकप्टाराव दिनै बिरगासिनो दं आरो आं दिनै भारतनि प्राइम मिनिस्टारजों सेल्फि लागोन होनना फैदों। बेनि उनाव बिथांखौ आं हाग्रायाव बेरायनो लाना थांगोन मानोना बेवहाय गोबां मैदेर मोसा डाइनसर डाइनसर थाया गोरोन्थि जाबाय आंना। प्राइम मिनिस्टार मदिया जेसेबां गिदिर लिडारानो जायाथों मानो एसेबां गिदिर सुबुं राज्योनि मन्त्रि 140 करोड़ सुबुं अनजिमा नाथाय बे हाग्रानि जुनारा सोर मदि जेबो सिनाया। पाइलट आरो आं बै जायगायाव एसे ओंखारनानै हासुनांगोन। थिग दं दायो हेलिकप्टारखौ गाहायाव लांदों। पाइलटआ दा एसे लासै लासै थां बोथोरफोरा मोजां नङा। अ हेलिकप्टारा दायो थांखांबाय। आं दायो प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनो थाखाय गोबां मानि जायगा थाबायनांसिगोन। फाग्लाफोरनि खामानि जेबो नङा जायो बेफोर। नै बे नायलाय मा औ मैदेरनि खियानो मोदोमलायथारदों माथो। आं जुदि ओंखाम जाना फैयाखैमोनब्ला बेखौ आं जाथारगौमोनसो। अके आं दायो हाग्रा गेजेर सफैबायानो। आं बे लामाजोंनो थांनानै बिथांखौ लोगो हमहैनांसिगोन। अके आं दायो बेबादियाव नोजोर होनांगोन सोरबाफोर खिखोमानानै दं नामा मानोना बेबादिबा खाफाला गाज्रि जायो होनना बुङो। नै बेजों थाङोब्ला दोंसे लामा मोनो होनना बुंदों। औ नै बेलाय बेनो लामाया जेराव आं प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमगोन। औ दाथ' टाइमा थिगानो बाजिदों जानो हागौ बिथाङा फैगासिनो बादि मोनदों आं। दाथ' टाइमा गोबां मानि जालांबाय। आंथ' प्राइम मिनिस्टारखौसो जिंगासिनो हमबाय। बोथोरफोराबो मोजां नङा बारा अखाबो हानो हमदोंसो नै मानोना बिथाङा सासे प्राइम मिनिस्टार आरो बिथाङा बेफोरखौ गाहाम मोना जानो हागौ। बे अखा बे सान्दुं बे दै आं बेफोरखौ साननानै खर' सानोसो हमदों। बाजों दिनै आं हाग्रायाव थांनो नागिरदों। नायनोसै मा जायो। आं बेखौ दिनै फोरमान होनो नागिरदों। आथिं आखाइसो रेवायलांबायलै आंना। आं मदि बिथांखौ एसेबां लेट जागोन होनना सानाखैमोन मानोना दिनैसिम आं रावखौबो नेनो नांगौ जायाखै। जा खामानि मावो आंथ' हारसिंनो मावखायो आरो आं दिनै बेबादि नेनांगौ जाबाय। दे जेबो जाया बेफोर जाखायो। बियार ग्रिल्सनि लोगोआव जेम्स कर्बेट मिशननि थाखाय जों दायो थांगासिनो दङ। प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा दायो सफैबाय। बिथाङा लामायाव जेबो जेंनानि मोगा मोगि जायाखै। ओरै फैबाय था। खुलुमबाय सार। बोरै दङ सार नोंथांनि खबरफोरा? वेलकाम टु इन्डिया वेलकाम। बियार ओंखाम गोजांफोर जाना फैदो ना? नङा सार आं गुदुंखौ जाना फैखादों। आं सानदोंमोन नोंथाङा गोबावनो जाना फैखागोन ओंखायनो जाना फैखाबाय आरो। थिगानो दं। औ बेनोथ' आरो आं दिनै नोंथांजों बै हिमालय हाजोखौ गाखोगोन होनना खोनादों मा नोंथांनाव विल पावार गोबां थिगखौनो खोनादों नोंथाङा। आरो सार नोंथाङा मा जाना फैखो? आं बे लामायावनो रेस्टुरेन्टआव गोबां मानि जाना फैखाबाय। हामदो। जेम्स कर्बेट पार्कआ गावनो गावहा मोनसे फेमास टुरिस्ट प्लेसबो आरो आंबो भारतखौ मोनसे डिजिटेल कान्ट्रि हिसाबै गायसंनो नागिरगासिनो दं। औ आदसा जोंथ' फैबाय थायो जों बैयाव दान्दिसे जिरायथ'नोसै। मोनसेल' बेसादा आंखौ जिंगासि होबाय थादों बेयाव आरो बेयो जाबाय टाइगार। आरो मोसाखौलाय मानो गिनांगौ जाखोलाय मोसायाथ' मोनसे मावजि बादिसो आरो मोसाखौ गिनो नाङा दे। इन्डियाआव ओरैबाबो बारा मोसा गैखाया। आं बे बाथ्राखौ बारा मोजां बुजियासैदि मदि बिथाङा दि मोसाखौ गिया होनबाय। बेनि आन्दोआवबो मा खोथा हाबनानै दं। दे बेफोर जियानो जाथों पार्ट 2 मिथिसिगोन बिथाङा बेखौ मानो बुंखो। माबा मोनसे बाथ्रा जाबायमोनलै सार मोनसे बाथ्राया जाबाय मा नोंथाङाथ' मोसाखौ गिखाया। आंथ' मोसाखौ जोबोर गिखायो मानोना मोसाया नै बिसिनि बेलाय बेबायदिबो गोलाव जायो आरो बेसेबां गिदिर जुनारखौबो जानो हायो नालाय। बेनि थाखाय गुबै बाथ्राया जाबाय जों मा सांग्रां थानांगोन आरो नैथिया जाबाय जोंनो मोनसे हाथियारनि गोनांथि जागोन।